मा फोरमायहरनो सानदों? खुलुमबाय। गिबि गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो जों दिनै मोनसे गोनां बाथ्राखौ नोंथांमोननो मिन्थिहोनो थाखाय खौरां बिजोङाव जों फैदों। बाथ्राया जाहैबाय BPCC बड' पिपल्स कोअर्डिनेशन कमिटि बर' जथाय बर' सुबुं जथाय आफाद आरोबाव मोनसे हानजा बर' बिमा गौथुम दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर आरो BKWCनि जायफोर बर' सुबुंफोर दङ बे बर' सुबुंफोरनि गेजेराव मोनसे हानि मोनथाय सोलोंथाइ मोनथाय हारिमु मोनथाय आरो जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बे मोननै ओनसोलाव थानाय बर'फोरखौ जों खौसे लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो जोङो बर' सुबुं जथाय आफादखौ दानानै होदोंमोन। दा बे बर' सुबुं जथाय आफादनिनो मोनसे जर'खा जथुमखौ जों फैगौ 2 डिसेम्बर 2024 खालाराव रङिया कलेजनि अडिट'रियामाव जों मोनसे जर'खा जथुम लानो नागिरदों आरो बै खालिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव दानाय बर' बिमा गौथुम जाय बर' बिमा गौथुमा बर' हारिनि आथिखालाव आइजोफोरा गोबां जों नुदों बर' आइजोफोरा गोबां माने मिस कल जानानै खारलाबायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय गुबुन हारिफोरजों खारफालांनाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ जोङो गैया खालामनो थाखायनो नायनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुमखौ दानाय जादोंमोन आरो बे बर' बिमा गौथुमनिनो मोनसे जर'खा सावराय जथुमखौबो जों बे एखे थारिखआवनो फैगौ 2 डिसेम्बर 2024 खालाराव जों रङियानि कलेजाव जोङो बे मोननै बर' सुबुं जथाय आफाद आरो बर' बिमा गौथुम आफाद बे मोननैनि जथुमखौ जोङो स्पेसियेलि जर'खायै जोङो सावरायनो लानाय जादों आरो बेवहाय बर' सुबुं जथाय आफादनि जि जर'खा सावरायनाय बेखौ फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव बेलासिनि 1 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम बर' बिमा गौथुमनि जर'खा सावरायनाय जथुमखौ जों लानाय जादों। ओंखायनो गासै जोंनि जायफोर जिल्ला आफादफोर दङ बर' सुबुं जथाय आफादनि जिल्ला आफादफोर आरोबाव जोंनि बर' बिमा गौथुमनि जिल्ला आफादफोर दङ जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ फैगौ 2 डिसेम्बराव रङिया कलेजनि अडिट'रियामाव जि मोनसे जर'खा सावरायनाय जथुम लानाय जादों बेवहाय गासै नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय आं दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनखौ हांख्राय हरनाय जाबाय। लोगोसे बर'नि जायफोर जोंनि दिथागिरिफोर दङ जोंनि सानसुमैफोर दङ मेलेमजिबिफोर दङ फोरोंगिरिफोर दङ आरो रायजो राजा नोंथांमोनखौबो दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि गिदिर मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बर' सुबुं जथाय आफाद आरो बर' बिमा गौथुमखौ जों दानाय जादों। बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जों मदद होनो थाखाय आं दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसे आं खावलायनो नागिरदों आथिखालाव जि माने एन्टि ससियेल जायफोर एलिमेन्टस बुङो जायफोर माने समाजखौ गाज्रि खालामनाय जि थासारिफोर बे जोंनि गेजेराव बिराद गोबां बांदों। जों नुदों माने फरायसाफोराबो जोंनि मोनसे डेटाया जोंखौ बुंदों बर' हारियाव 30% जोंनि फरायसाफोरनि गेजेराव 30%आ स्कुल ड्रप आउट जादों। दा 100नि गेजेराव 30% माने 100आव 30 जन माने 100आव 30सा जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जादों। दा बे ड्रप आउट जानाय फरायसाफोरा बांलांबाय थायोब्ला बर' हारिनि इयुना मा जागोन? जोंनि लाइमोनफोरा जुदि ड्रप आउट जानानै एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोराव गाज्रि समाजनि गाज्रि खामानिफोराव जुदि बिथांमोना गब'नानै थायोब्ला बर' हारिनि फिउचारा मा जागोन? दा बेफोर गासै जिनिसफोरखौ जोङो माइनटली जोङो बिराद दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रोङै नोजोर होदों। दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै सिरियासलि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो साननानै बेफोरखौ जों बोरै गैया खालामनो हायो। जोंनि आइजोफोरा जों नुदों माने हाबा जानाय आइजोफोरा 2 3 गथ' गोनां बिसोरनो माने मिस कल जानानै गुबुनजों खारफालांनानै न'खरफ्रा सिलिंखार जानाय आरो स्कुलाव 9 10आव फरायनाय 11 12आव फरायनाय कलेजाव फरायनाय गथ'फ्राबो हिन्जावसा गथ'फ्राबो फरायनायखौ गारनानै गुबुनजों खारफालांनाय बेफोरबायदिया जोंनि गेजेराव बिराद बांबोनो हमदों। ओंखायनो जोङो बर' बिमा गौथुम दानानै बै आइजोफोरनि समस्याफोरखौ जों समाधान खालामनो हायो नामा बेखौ सावरायनो थाखायनो जोङो 6 तारिखआव डिसेम्बरनि 6 तारिखआव जों रङिया कलेजाव बेखौ जों लानाय जादों। आरोबाव जोंनि
बिटिआर आरो BKWCनि बर'फोर दा जोंनिया बर'फोराव जिखिनि जोंनि मोननांगौ संबिजिरनि जेफोर मोननांगौ जोंनि मोनथायफोर दङ हानि मोनथाय सोलोंथाइ मोनथाय राजखान्थियारि मोनथाय हारिमुनि मोनथाय आरो समाज फोसाबनाय जों बोरै फोसाबलांनो हायो बे मोननै ओनसोलाव थानाय बर'फोरा बोरै जौगालांनो हायो बेफोरखौ जों बेंनो थाखायनो बर' सुबुं जथाय आफादखौबो जों दानाय जादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानैनो बे आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि थिननाय बायदिनो बिथांमोना खामानि मावलांगोन आरो बे बेलायाव जोङो स्पेसियेलि बे जर'खा जथुमनि गेजेरजों सावरायनानै जों माखासे थांखि जों लानाय जागोन आरो बे थांखिखौ लानानै जोङो रायजो राजानि खाथियाव थांगोन आरो बे बेलायाव आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय जि 6 तारिखनि जों जर'खा सावराय जथुम बेवहाय नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोङो मदद होनो खावलायहरबाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसार होनायाव बयबो रायजो राजानि मददखौ जों नागिरगोन मानोना रायजो राजाया मदद होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेबो खामानि मावनो हाया आरो रायजो राजा नोंथांमोना जोंखौ मदद होब्लासो दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव जोङो जि बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइनि बिथिङाव जोंनि बिजोंखौ जौगाहोनो थाखाय जोंनि रावखौ जोंनि थुनलाइखौ जोंनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिफोर थांखि मावथांखिफोर लादों बे थांखि मावथांखिखौ जाफुंहोनायाव रायजो राजा नोंथांमोना जोंखौ मदद होनांगोन आं बिनि थाखायनो दिनै नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो मावथांखि बेखौ जाफुंहोनायाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि समाजनि दिथागिरि सानसुमै जोंनि फोरोंगिरिफोर आरो जायफोर समाजनि जोंनि माहारियारि आफादफोर दङ माहारियारि आफादनि गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ मदद होनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय